गोदान बिहामजोखौ आङो नाङा मा रायलायनांगौ ओमफ्राय मैथो दङ आंलाय बुंखाबाय आं थांले होननानै ओमफ्रायो माथो ओमफ्रायो ओमफ्राय नों बे हिनजावाखौ लानाय ना माथो नों लांमारदों औ आं लाबोदों आं लानो होनना लाबोखाबाय दा ओमफ्राय माथोबाव खबरा मारैथो खबराथ' दाबो खबर मोनाखै जायखिजाया खानानै दं आरो निजम नार्जारि होननानै लानानै खादों आरो दा आंनि हिनजावखौ सुमुनि नार्जारिखौहाय औ दा न'खरावबो बिराद हालाय हाफाय जानानै दङ ओंखाम संनांगौ ओंख्रि संनांगौ रावबो गैया दा जों साथामल'खामोन नालाय न'आव बेनिखायनो जोबोद खस्थ' जानानै दं आरो दा फिसायाबो बिराद गाबगासिनो दङ बिमाखौ गोसोखांनो दाबो ओमफ्राय अननानै आं मोनफिनजानो लुबैदों आरो हैफिनजानो लुबैदों ओमफ्राय दा जेनेबा नोंनि हिनजावखौहाय सोर लांदों होनदों बे सिगुरिनि निजम नार्जारियानो लानानै थांदों आरो औ ओमफ्राय बेनिफ्रायथ' हिनजाव दंखायो बेनिबो न'खराव बिराद हालाय हाफाय जानानै दं दा औ जोंनिबो नै बिराद हालाय हाफाय जानानै दं दा न'खर मोननै सिफायनानै गालांनाय जाहैबाय होनब्ला औ न'खर मोननै सिफायनानै होनाय जाबाय आरो अननानै इउटुबाव होनानै होआ दा फुरा इउटुबाव होनानै होलानो जाबाय फट'खौबो फुरा माबा खालामना हो हौवाया आगष्टनि 23आवहाय बुधबार बारायावहाय बेंगलराव थाङो होननानै थांदोंमोन ओमफ्रायो बेयो फन हरनाखै दासिमबो खबर गैया दायो आं फन खालायदोंमोन ओमफ्रायो बे फन खालायनाय टाइमावहाय आं बेस्थ' इदि होननानै बुंदों बियो ओमफ्राय आंखौहाय फन दानहरदों उनाव रायलायगोन बेफोरबायदि खोथा होननानै आं दस्रायाव ओंखारदों इदि होननानै होमब्लाबो फन मोजां रायलायाखै बियो खामानि मावहैदोंमोन आङो बे खामानि मावनाय समावहाय गाव गासि थफ्ला जुनानैहाय गावगायो हाखु दाखु लानानै थांबाय लानानै थांनायनि समावहाय बियो होनबाय आं थांनायनि टिकेट एरिफोरखौहाय सिगाङावनो दाननानै दोनग्रोखादोंमोन जों न'खराव हौवा हिनजाव मिलायनानैसो ओंखारलांदोंमोन बियो ओमफ्रायो लानानै ओइदिनखालि थांनाय समावहाय मिन्थियाखिसै बेखौ लानानै थाङो ना मायो जोंबो मिन्थिया बेखौहाय बेनो आरो आङो एकदम थांनायनिफ्राय ओंखाम बोख'आ मा उन्दुनोबो ओंखारना बेबायदि जादों आयं बेनिखायनो आङो गावनि फिसाखौ होफिनोब्ला मोजां जागौ होननानै दाहारबो खालामना गालांदों बियो थाखा दाहार लानानै थांदों थाखा दाहार लानानै थांनायाबो थोहैयाखैनो आरो बिब'नाव 10,000 बिहरनानै थगायहरबाय आं लोमजादों होननानै ओमफ्राय आं लोमजादों होननानै थगायनाया लोमजायाखै मानसिया बेबायदि खारनोसो बियो बिहरखादों ओमफ्राय फिसाया जि बे खबरखौ मोननानै जि बुनायनि समान रायबाय हिनजावखौ गोदान बिहामजोखौ आङो नाङा बेबायदि आं साननानै दं आयं बेबायदिखायनो आङो दिनैहाय थांनायनिफ्रायनो आङो मोदै रुखु गोसो इसिंजों गाबगासिनो थायो दिनै बे फिसाफ्रा दाहार दासि खालामनानै मानो गालाङागौमोन गयाबो मालायनि आखायाव दंखायोमोन आरो बे गयखौनो आं होसोमफिननांगौ जाबाय दा मा रायलायनांगौ ओमफ्राय मैथो दङ आंलाय बुंखाबाय आं थांले होननानै ओमफ्रायो माथो ओमफ्रायो ओमफ्राय नों बे हिनजावाखौ लानाय ना माथो नों लांमारदों औ आं लाबोदों आं लानो होनना लाबोखाबाय दा ओमफ्राय माथोबाव नङा बेखौनोथ' मोजां गाज्रि रायलायनांगौ आं लानो होननानै लाबोखाबाय आं नों न'आव लाखागोन ना आंलाय नों लाखागोन बेखौनो ओमफ्राय नोंनि हिनजावाबो बे हिनजावाबो नोंखौ लाखागोन लानो होननानै फैखादों दा ओमफ्राय बेजों रायलायनांगौमोन लायो ना लाया खाथियाव लिंनानैहाय सों दे लावनाव हो फना होखादों आं ओमफ्राय दे इनियावहाय सों इनि रावजोंहाय फंसेल' लायो लाया बेखौल' फंसेल' खोन्थाथों दे सुमुनि नों ओमफ्राय आंनि हौवाखौ लागोन ना मागोन सुमुनि हेलौ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोलायबाय दासान्दिथ' भिडिअआ बेबायदिनो खारनायनिल' आरोना सानफ्रोमबो खारनाय दा उफाय गैया बिनिखायनो खारनायनिखौनो लाबोथ'नांगौ गोनां जालायबाय मानो होनना बुङोब्ला जाय खारजायो बिसो मिथिगौ आरोना दुखुआ मा रोखोम जायो
ओमफ्राय बेजों लोगोसे दाख्लै बावैसो जालांनाय नोंथांमोना नुसनखाबायबो जानांगौ बेखौहाय होखाबायमोन इउटुब चेनेलावहाय गोबाङानो ओमफ्राय बेजों लोगोसे दा नैबे हौवाया लानानै खारनाया ओरैबायदि गावनि हिन्जावखौहाय दुगासो बुंहरबावदों आरोना थारमाने आं बेखौ लानो होननानैसो लाबोखादों जाहैदों होजों आरो ओरैबायदि न'खरखौ सिफायनानै हालाय हाफाय खालामनानै गालांदों बेखौ गम मोनाखै इयो ओमफ्राय बेजों लोगोसे होजों आरो ओरै न'खर मोननै सिफायनानै गालांदों साला बैमान आथिं आखाइ बुफायगोन दे नोंलाय बेसेबांथो खानाय नोंलाय हा ओइ बयबो बे मानसिखौहाय नोजोर लासाय हमनानै हरसाय ओरैबायदि दुगा मानो होनना बुङोब्ला बिसिनि न'खरनि ओरैबायदि दुखु जागासिनो दङ फिसा फिसौ ओमफ्राय जायबा लानानै खारजानाय हौवा बेबो ओरैबायदि हालाय हाफाय जागासिनो दङ सिबाय दहाय खैला मैला बाजाराव फैनानैहाय आंखौबो लोगो लादोंमोन मथा मथि थानायावबो फैदों थानायावबो हाबफैखादों मथा मथि आं सोंनो बावदों मथा मथि एफआइआर होबाय जानांगौ दा ओरैबायदि दुगा आरोखि ना नैबे गस्रि कचिंआ खोनासंनानै लानो गावनि निज हिन्जावा रायज्लायहरदोंमोन ओमफ्राय नै बैनि सासेनि हिन्जावखौहाय लानानै खारदों आं दा स्क्रिनाव होगासिनो दंखायो ओमफ्राय बेफोरबायदि मानसिखौहाय लायहोनो नाङा दै जेसेबांनाखि बिडिसिनि आंनि अनजाग्रा फल'वार्सफोर प्लिज अननानै बे मानसिखौहाय हमदे नुबाथाय हमनानै दोन बेंगलराव नुदोंब्ला बेंगलर वेलफेयार एस'सिएसनावहाय लागावना हर हमनानै हर बिसोरो ओरैबायदि दायथ' लागोन ओमफ्राय बेजों लोगोसे चेन्नाइआव नुदोंब्ला चेन्नाइ बड' ससाइटिनि मानसिफ्रानो हर आरोखि ओमफ्राय मुम्बाइआव नुदोंब्ला मुम्बाइनि माबाफोरनो हर आरोखि आबसुफोरनोहाय ओमफ्राय बेजों लोगोसे जेसेबांनाखि जेरावखिया थाया मानो नुयोब्लानो हमदे बे मानसिखौहाय बेफोरबायदि बारा लाय होजाया दिनै बेफोरबायदि लानानै खारदावबाय थायोब्ला गुबुनाव जायगा मोनोब्ला बै गुबुनाबो बेफोरबायदि जानो चान्स थायो एबा सोलोङो ओंखायनो बेफोरबायदि माबाफोरखौ लाय होनो नाङा आरोखि ना नैबे स्क्रिनाव होबाय थानायानो दै हम हौवायाबो बेनो हिन्जावाबो बेनो दा हमनो हागोन आरोखि जेरावखिया नुवा मानो